हाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ Btrinfostudio मोनसे दिनै दुखुनांथाव रादाब लाना फैदों रादाबखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव आं खालामगोन नोंथांमोननो खिथाखाबाय नै आं दुब्लि बारियावसो दङ आं मोनसे नखराव फैदों बे नखर बिगोमाया लेंहरनायखाय आं बे नखर बिगोमायाव फैनाय जाबाय बाथ्राखौ नोंथांमोननो आं शेयार खालामगोन नोंथांमोनाबो एसे सान आरोना बाथ्राया बेसेबां सैथो आरो जायफोरनाखि थाबनेलाव नायदों बिथांमोनाथ' एसे मिन्थिखाबायानो दा आरो बांसिन मानसिया थाबनेलाव नायनानै फैखाबाय बाथ्राया बेनो आरोना दिनै मोनसे नखराव घटना जादों दिनै फिसाया थायो बिदेशआव थायो सासेल' फिसा दङ बिस्रा ओमफ्राय बिमा बिफाजों थाफायो बिहामजोआ थाफायो दा बे गथ'आ सासे उन्दै गथ' दङ दा मा जायो बाथ्राया जाहैबाय मा दिनै ओरैबायदि घटना बे नखराव रायजो जानायनि सोदोबखौ बिसोर मिन्थिया खोमा बारा दा ओरैबायदि जायो बाहाय आङो बांसिन दायखौ नुदों बिखुनजोनाव बांसिन दायखौ आं नुदों लोगोफोर माने ओरैबायदि जादों बिनि फिसाया बिदेशआव थायो नालाय माने सानफ्रामबो फन हरबाय थायो जों आरोखि फन हरनानै गाव खामानि गैयाबाथाय रायलायो ओमफ्राय फनखौ दानबा रागा जोङोनो फिसाया फनखौ दानहोआ दानबाथाय मानो दानदों रागा जोङो आरो बिदिबा मालाबा मा जायो न' खाथिनि फनजोंबो बियो मा खालामो रायलायहरो न' खाथिनि फनजों रायलायहरनानै माने भिडिअ कल खालामहरो गावनावथ' मबाइला भिडिअ कल जाया मबाइला किपेड आवलासो ओमफ्राय दा बिदि जाबाय आरोना माने आं होनदों बिसोरखौ पिक्साराव फैनो हागोन ना हाया होननानै बिसोर पिक्साराव फैनो हानाय नङा होनदों बिसोर पिक्साराव आंखौ पिक्साराव दालासै होनना बुंदों दा बेनिखायनो आङो दिनै नोंसोरखौनो बेखौनो खिथाबाय आरोना घटनाया एसे गिदिरानो दिनै न' खाथिया मोनसे केमेरा गिदिर दङ दा बेजों मालाबा भिडिअ कल खालामहरो दा बे जुदि फिसाया भिडिअ कल रायलायबा अबा टावार नांनाय जायगायाव टावारा बारा नाङा नालाय टावार नांनाय जायगायाव खान्थाल बिफां सेराव बहाबा थानानै बियो रायलायहरो आरोखि बेबो गुबुननि मबाइलजोंसो ओमफ्राय केपेडजों गावनि केपेडजों मालाबा साउन्ड रेकर्डिं रायलायो दा बे रायलायनायखौ दाना मा नुखो जोंना बिनि जेनाखि बिखुनजोआ नुबाय थायो जे सोरजों फन रायलायबाय थायो निसय रं नम्बर रायलायो रं नम्बर रायलायो बेबायदि सन्देह लानानै दाना मा खालामबाय फिसाया बिदेशआव थायो नालाय फिसायनो दाना एरनानै खिथाहरबाय जे नोंनि बिसिया बिदि सानफा थोलो फन रायलायजाहैबाय आरोखि माने बुंनायाथ' एसे बारा बुंखायोना बयबो मानसिफ्रा बिदि बुंखायो माने एसे बुंनायाव बारा खिथानो मोनबासो गोसोआ सोरांखायो नालाय दा बिदि जाबाय ओमफ्राय न'खराव दावराव जाबाय सानफ्रामबो रायो गोसोथोनायजों खारनो थिनो गोसोथोनायजों खार माने बिखुनजोआ रायबाय थायो उनाव दाना बिफावाबो रायग्रा जाबाय ओजों गथ'आ ओरै हानो ना ओरै जानो बेराफारसेजों ओरै न'खरनि बिदा फंबाया रायहरो माने न'खरनोआवबो खिथाहरबाय नालाय न'खरावबो खिथाहरबाय बिदि रायलायोनो रं नाम्बार दं होननानै खिथाहरबाय नालाय दा न'खरनि मानसियाबो दुखु मोनबाय बिमा बिफा असे आरो हिनजावनिया दा हिनजावनि बिदा फंबायाबो बुंहरबाय आरोना रायहरबाय नों मानो बिदि जादों हाबा जाखानानै बिदि जायो नामा होननानै माने फोथायबाय आरोना फोथायबाय माने बुङोबा मानो फोथाय जानो निसय फोथायखागोन दा बाथ्राया जाहैबाय मा बेनिफ्राय जों मिथिबाय उनाव गथ'आ सैज्य खालामनो हायैनि दाना न'निफ्राय खारबाय गावनि गथ'खौ लानानै बे हिनजावसा गथ'आ खारबाय आरोना ओमफ्राय खारबाय दा खारनानै सानथामसो जाबायमोन खोमा खारनाया ओमफ्राय दा बावहाय खारनायखाय बिसोर लेंहरबाय ओमफ्राय आंखौ मबाइल नाम्बारखौ भिडिअ मोननायखाय बिसोर आंखौ लेंहरदो जाहैबाय लेंहरबाय थांबाय आङो ओमफ्राय घटनाखौथ' मिथिबाय दाना आं सहैनायनि सिगां मानसिया मोनबाय मानोना गामि खाथिनि न'खरसेयावनो बे गावनि लोगोनि न'आव थाखुमाना दङ आरोखि दा खिथा होननानै बिदि आरो खिन्थु रावजोंबो खाराखै दे खारनाया रावजोंबो खाराखै रावनावबो थाङाखै माने दुखु मोननानै बिखुनजोनि अयथासार रायनायावसो बियो दुखु मोनदों दा बेबायदि घटना जाबाय ओमफ्राय बिनि उनाव गथ'जों सोंबाय बुजायबाय थार बाथ्राखौथ' मोनथिजोब्बाय बिखुनजोनि दाय दङ दा आं बेखौनो बुंनो नागिरो आरोना नंगौ माखासे बिखुनजोफ्राबो बारा बुङो बांद्राय सन्देह खालामो दिनै गथ'आ उन्दै बैसोआव हाबा जादों नो डाउट बारा बैसोनि मानसि नंखाथारा जायोबा दासो 18-19 बोसोरनि जागोन दा बे बाथ्रायावहाय दिनै मिथिबा दुखु मोनो ओंखायनो आरो बे बिमाया दिनै बिदेशआव थानाय हौवानो बिदि एरनानै खिथाहरनो नाङामोन आरो बै जाय हौवा जाय फिसाय बेबो थाल लानांगौमोन मानोना बे फिसाया दिनै गावनि फन रायलायहरबाय थायो गाव मा समाव फन रायलायहरो बेखौ सोंनो हायो मा समाव फन रायलायो बबे समाव फन रायलायो सोरनि भिडिअजों सोरनि मबाइलजों भिडिअ कल रायलायो बेखौबोथ' बे हौवाया सोंहरनो हायोमोन मानो सोंहराखै दा अनेक खोथा साननांगौ फैदों आरो ओंखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मेसेज होबाय अननानै जेन' बिदि जालाया संसार जानो फैबाय जोङो दिनै संसार जानो फैनानै दिनै जोङो दायफोरखौ मिथिलायनांगोन
बिहाव बिखुनजोआबो दिनै नोंगौ नोंसिनि फसायनाय बायदि बिहामजो मोनाखै नाथाय नोंनि हौवायानो दिनै गोसोथोना लांखाबायबा आरो नोंसोरो बिसोरखौनो दिनै माने रायजोफोरखौ लानानै इसोरखौ साखि दोननानै नोंसोर दिनै जरा जुलि होबाय बे जरा जुलि होनायाव आरो दिनै नोंसोर बेफोरबायदि माबा मोनसे लामा दिहुननानै होखानांगौबा जानाय नङा आं बेखौनो बुंगोन ओंखायनो मानोना उन्दै सासे दं दा बे उन्दैसानि खोथा दङ दा दिनै बे बाथ्राखौ आङो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामबाय अननानै जेन' सोरनिबा न'खराव जुदि बेबायदि जामारदोंब्ला एसे जेन' बुजिलायो बाथ्राफोरखौ आरो बिदेशआव थाग्रा मानसिनो बांद्राय जानला नङै बाथ्राखौ एरनानै हरबाय थानो नाङा बा खिथाहरबाय थानो नाङा आरो बांद्राय जानला बाथ्राफोरखौहाय मानोना बिदेशआव थानानै माखासे मानसिफ्रा साननायफ्रा माबा जायो दा बे हिसाबै आं खावलायदों बेखौनो आं रेकमेन्ड खालामबाय जेन' अननानै बेफोरबायदि जेन' बाथ्राया जालाया बिहामजो बिखुनजो बिजामादै बिहाव बा फिसाला बिनि गेजेराव मोनसे रिलेसना मोजां थानांगोन आं बेखिनिखौ खावलायबाय अननानै जेन' बिदि जाबावला नेक्स्ट टाइम आरो बिदि जाया बिखुनजो आरो बिहामजो दावहा जालाया आरो बेफोरबायदि गाज्रि मोनसे सन्देह लालायनानै होखालायनाय जाया आं बेखिनि बाथ्राखौनो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै दिनैनि भिडिअखौ नैबे दुब्लि गेजेरावहाय आं जे गामियाव फैदों बे गामिनि दुब्लि बियो आं बेयाव थानानै नोंथांमोननो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ